नै नाखौ बिदि सायख'नांबाय आं ओमफ्राय नै बसे दोनबाय बानलु बाथोन सामब्राम बानलु ओंखाम लाव आलु ना दांनायसो जानाया साला आं ना फिसा फिसाखौ बारा जायालै नै खर'खौ गारजोब्बाय आं नै माथो बिरसनदेखो जाले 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 बरिया गोथावलै ओंख्रिया आंनि हिन्जाव संनाय बरिया गोथाव सङो आंनि बुरैया मोखाङाखौ बारा मोजां सिनायाखिसैलै लाइटना मोदानो माबा केमेरा खेबनायाबो मोखाङा हनै खाफालाखौ नुवा सेसखाने लोगोफोरनि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लोगोफोर अननानै लाइक आरो साबसक्राइब खालामना होदो सापर्ट खालामना होदो बर'जों बर' नायनांगौ लोगोफोर गुबुनफोरनिखौ नायो आंबो गासैनिखौबो आंबो नायो आंनिखौबो अननानै बयबो नायना होदो एसे बै गोजायावहाय खाबो थुना होदो ओमफ्राय बे गाथा दङना बेयावबो गिल्दिं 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 गाबहोदो अब्ला नायलांबाय थादो ओंखाम जानायखौ दे लोगोफोर दे फिनिश जाखांबाय लोगोफोर दे उदैया गेन्द्रा मोनलायखाबाय मावखायो खिथ्लियावनो लोंनाया दैयाबो नै साफा जोबजोब्बाय मेंबायलै जानानै अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर दे बाय बाय टाटा